Halo guys, खुलुमबाय नोंथां गुबुन मोनसे भिडिअ फैनानै बयखौबो बरायबाय। दायो जोङो थांगासिनो जोंहानि बिनानावनि बिहावनि बिदा आरोना बिहाव गेदेर बिसानाव जोंखौ ओंखाम जानो लिंदोंना ओमफ्राय बिसानाव थांगासिनो दं। स' बेखौ जेनेबा नोंथांमोननो एसे शेयार खालामनो होननानै नायलांदो बिसिनि जायगाफोरा माबायदि माबायदि। ओइ आब' ओमफ्राय नै गथ'आ इसानावनो जाहैगोन आरोना ओंखामखौ जोङो। ओमफ्राय जोंहानि बिनानावनि बिखुनजोआ ओइ नांखुआ नैबे माथावरि गाखोना दैमा जिङाव आरोना इसोरनि न'आ। जोंहानि बिनानाव मोनना एसे गाहायाव आरो न'आ दैमा खाथि जायो। मा दैमा होनोमोनलाय इखो? रङा नदि होनो बे दैमानि नामखौ रङा नदियाव। दैयानो राननो रोङा इयाव दसेनो बारायो दसेनो गिदिर जायो। दसेनो बारायो दसेनो गिदिर जायोनो। नै बिथिं सिद्दा थांबाथाय लखिमपुर टाउनखौ मोनहैखायो आरो थाबायनानै थांबाबो। फैले नाव नांखौ नावा दैमाया सिद्दा माथावरि सा सासो थाबायबाय दं आरो जों दा माथावरिखौनो लामा बायदि बानायना दोनदों। हाजोआ इसिनिथिंबो खाथि जायोलै ना? साहा सानजाथिंसो इथ' नंखागौ र'। नै इदियावनो मादि मैगं दैमा जिं जिङावनो मादि मैगं खेथि खालामो बिसोरो। बिसिनि गामिया एसे बिहावनि बिनानावना बिब'नि बिबुनजो अबाव थाबोखो? बिब'निसो न' खोमा बिब'नि न' बोरायनि बिब'नि न'। ओमफ्राय गोजाननि गथ' इयो खारबोनाया न'आव अबेथिं बारनानै ओइथिंनो नाखौ आसानि न'आ आसानि न'आ ओइ बारनानै नायलाय इयो नै इयो माथावरिया नायनो मोजांखा मालाय नै दखानानो गैया इसानि बिहावनि बिब'ना बिनानावमोनलाय इसा बिब'नि न' इयो बिब'नि बिबोनांनि जि दानो इसोरनि जिखौ नायनो मा जि दादों मालाय इसानि तुनमय बिमाया जि दानो हायो बिराद मालाय मेसिन नालाय सायाखौसो गैया बरिया नायानो ना इसिनिदि जाग'नो हाया जाग'नोनो हाया इसा नायलाय दाबो दैया राना नायलाय हा फुख्रिसोबा खिन्थु दैयानो राना नायलाय नोंसिनावबो दै राननो जोंनिथिं इदिबो थायाना दैया गैला खम गिदिर गिदिर ना दं इयाव दा ना बहुत डाঙर डाঙर माছ আছে পাই ন ইয়াত তাৰপিছত ইয়ে মাছখিনি কেতিয়া খাব জাল লাগে বুলি কৈছে এনেকুৱা বেছি থাকে খাই থাকে ধৰি ধৰি কেনেকা ধৰিব ইমান ডাঙৰ পানী এতিয়া লাগে नै ইফালে এইটো পুখুৰী হয় ন এই ধৰিবলৈ মন গৈছে रे नै इथिं मोनसे इथिंबो मोनसे কোনফালে যাবি গাড়ব লাগে না
অনুষ্কা চাও আহাচোন আয় ডাঙৰ হল দেখো ইমান ধুনীয়া ধুনীয়া হৈ আছে আহাচোন কৰিছা ইমান কিউট জনী লাজ কৰিছা ভাত খালা নাই খোৱা যাবা যাবা নাই আমাৰ ঘৰলৈ ओंखाम जानोसै जा नों जाबाय गोथाव जाबायना नोंलाय जाबाय नांगौ ना बे गोथाव टेस्टि बायो मा ना ए सुखोबासिनो आनि दोनां दा जागोन ना पापर आलु भाजी सबाय ओंख्रि बैसां ल'सो इसोरना मा बैसां आरो बेलेग हारिना माबायदि ए उठिबोला देसुन গাইজনীয়ে গছকি ভাঙিলে পাই না মা মালাইনি আবো ভাতটা বাকি थांफिनसै जा ओंखाम जाखांबाय जाना किबा किबा अनुष्का सान्दुङा नायनोनो हाया मोखाङा लाइन लाइन जों दा ओंखाम जाखांनानै दैमायाव थांनो ओंखारदों आरो ना माने नांकुआ दैमायाव नाव नायनो दैमायाव दुगैनो होननानै एकदम बिराद गिजु खालामबाय दं ओमफ्राय बेखौनो लांनो नागिरदों आरो दायो जोङो दे गाखोदो फैदो फैदो एथिं गाखोदो आंबो गाखोनोसै गोलैगोन दे सना जोंनाव गाखोदो दै नोंसोर खोनासंनाय नंला আপনার লোক এতিয়া যাব না তো বান্ধি রাখিব উঠুমুলি কলে হে কই দিও উঠিবলৈ মন আছে ন হ'ব ঠিক আছে উঠা গাখোদা গাখাছ না গাখা এই নুঠে বলে এইটো सलायोनो हा सलायोनो गाखोगोन गिया आं हमथा फैयो गेजेराव थांगोन फै बेसि नङा अकमाने লৈ যাম হ'ব अकमाने इथि फै आंजो आंना हमथा फै गाखो मालाबा नों जिबनाव नाव गाखोफेरनो मोनदों नामा Oh my god wow Kiko Mana mona ekla hindi koila Lali दो होय ना बहुत मजा करते देख कोई दियो ना